Mana kok kure? Ini tuh norong tuh 10 tahun bisa cung joto recovery ini. Norong 10,000 30,000 tong ini. Oke. Tahu abu kaiman otong kan cung directly tiba ko cung job mangka. Jara খাইনাই হিংকাই বর্ণ ও জায়গাতে আসি নাই একদম যদি লয় স্যালারি এসে 12,000 হইতে শুরু হিংকাই যারা নাকি বিএ পাস দংনাই বড় হয়তো 15,000 স্টার্টিং নাই ও জায়গাকে যারা মাইয়া যতন খাইদি মানে অথংখা যে মাননাই কে বমাখা ব আমি তংনা নাঙিয়া বেতন তো ব্যাংক সে বনরি নাই যারা মারনকে মানখা হিংকাই সমজাও নাই যারা মাইয়া তংনাই রং হিংকাই जों बेंक अफ महाराष्ट्रनि सामने थांबाय जुदि ताङै दंना मुसुखांखाय आं बेंक अफ महाराष्ट्र खायलिया आवबो खायाखै कखर खायाखै बन्त 10 तारिख टाइम रिजार्भले 10 तारिख बिसिम ब बिनि कमप्लिट दंनाय ताबो ए जे एबिएल बायसिनि जे कन्ट्राक्ट दंमाय एबिएल बाय कन्ट्राक्ट दंमाय जों 7 तारिख जों थानाय 7 तारिख जों आरसैखाय 10 तारिख बर फुं खायनाय जत डकुमेन्ट जों 7 तारिख तिलाङै साबमिट खायनाय 10 तारिख बर फुं खायनाय যতন ভিডিও কলিং হামলিনাय ट्रेनिंग बागै 25 तारिख लं दंनाय अ बैंक तिब्रागो माने ताइकाबुं जे ब्रांच इंगो दंनाय रेजिस्ट्रेशन दंनाय अब 25 तारिख जराखै जतन स्टार्ट खायनि ब मास 25 तारिख original कागज थां तलांनि माथा ओमफ्राय डकुमेन्ट ओमफ्राय तामो नि जे डकुमेन्ट दंमाने नों सुदा फटो बुदि जेमन जेकम नेउनिया आं फुङाव गुरु सागम सुनिनो ना बाहाय खायदिनि माखने माने फटो न सुदा के बुदि बुगै आबनो पीडीएफ सनाबै नों दिदि नि डकुमेन्ट आं ओरिजिनल तेलाङे बले नि ओ पीडीएफ से ओरिजिनल डकुमेन्ट एरपरे नि बायोडाटा जे तेलांनाय ओ बायोडाटा खाय नि नों एबार कन्टेक्ट खायनि बागै डाइरेक्ट कन्टेक्ट खायनि बागै ताबो और डकुमेन्ट क्लाइमेन्ट करे नरम 10 तारिख बर भिडियो कलिं खायने नरम भिडियो कन्फारेन्स खालामनो बागै सानाय कायसा जुम इंगोरनाय ताइकामु भिडियो कलिं नि इंगोरनाय ता ओमफ्राय अरन जुम हाबनाय जुम भिडियो कन्फारेन्स हाबखांखाय नरम जतन क्लास खायनाय नरम सोंनाय नरम प्रश्न खायमानाय आदो जों तंगला नरम प्रब्लेम न सोंनि मानो किन्तु ओ एबिएल नि सिस्टेम से मा सोंनाय सिने बाकी सिस्टेम याता ओमफ्राय जारा और जब मान खामाने बिनि गायसे लाखि दङ बिनि लाखिखौ बाहाय बो पार्मानेन्ट जब संसिनाय बा हे आगा और जे माया हंकाय जों बेक अफ महाराष्ट्र न समकाबाय दंनाय हायबोला जों डिसार्ज हैया 4,000 माफोना माने दंथौ हंकाय और मान खांखाय तो जे बाइक दंमोन माननाय जे सुजुग मान दंमोन माननाय बर मान दं हंकाय ओ एबिएल नि सिस्टेम जदि थाङै मान खांखाय जे जब माननाय हंकाय और रेजिस्ट्रेशन नि फीस अमुक समुक किछुया सेदा जों जे सुजुदय रेजिस्ट्रेशन खायमाना तो अबाय कोन सम्पर्क गरे सुजुदय जों 10 तारिख बिसिन माननाय बुझिका सुजुदयनि का 10 तारिख बिसिन माननाय ताबो आं सुजुदय तो गैखाथि न जों ताबो एबिएल बा जों बेंक अफ महाराष्ट्र का जों खायमाना खोनापाना तबनो जों 7 तारिख थाय फैनाय कटंका अबाय बुझि फैनाय बागै और जों कयजन बरं दाबानाय आशा खायाव जागा मिनिमाम 6 हिदि 7 जना थानाय किन्तु 7 जना जदि मान खांखाय बाकी जे बर माया हंखाय ओ दुननो सोंदि आं ताइसा जदि दुननि लेभेल थाङो मानखा अरिजिनल लेभेल थाङो मानखाय बा जाकब मानखा कितिनि बायदि बेखे जदि जों 3-4टा ब्रान्च माखाय मुनुतो दङ सिउट मुनुतो सिनि ब्रान्च दङ जों मुनुगो 5 जन जदि दाइ मानखाय लेबेटेला 5 जन सलिता 5 जन बा सामनो 5 जन जदि दामान खाय सिनि बरनो जों केपचा खतम मानाय आबाहायदा बेतन तो बैंक सिरिनाय ताऊ जों जे मान हिंखाय जों बेतन बाहायके मान जों कन्ट्राक्ट खै बानाय दङ ताऊ जे जों सालबो दंमोन खाय कन्ट्राक्ट खै सालाय दङ खाय तो कन्ट्राक्ट गैया इमो डाइरेक्टलि बानाय आबाहायदा ताऊ के बेतन मैंने मगे जनो बुसुक मान के जाबा आं रां 20,000 जाबो बिसिगा ना बाकी देनाय आमुतनि लुमै दङ ओ नक खामानि जागा थाइ फैगा फुङाव बाजार खामजार और किफिल भाई लुमै दङ कङायनि ताइबा खरमाया अबन ताबो नरम जरनो 2000 नागारि बाकी खालामार ओ जितन बो केला रे तोन लिया हिं सावो खाय बखाल तिनि परखरन थाव बस दा हिसाब खाय बखो जे स्टैंड बाय दंनाय से मंगरानाय
Mana bos sama sih masa bang bo. Itu kadang-kadang siyo norodi semon je kaya udah ti kaya norodi mon je duiti kaya udah soalnya tawa saya serang uang cung norodi be kaya cok cok waya ke bungsa ke matung waya ke cung kere matung duiti kaya ton bin bahasa cung main aku selagi main aste itu dia tonai berteman bang main toran sih था सगाड़ी आगा के सके हाथ था सामान से खाना एक साचो के मातों सो jadi maling mencicung roli ya itu kan दुईटे के मारे को सो था सब पे सवाल